फरिखा खेबसे लिरखांनानै आङो फरिखा जाथ'खाला आमा आङो बर'दिनाव गाननाय जोमनाय मोनो खोमा होननानै गिबियावनो आंनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव गोबां दुखुनांथाव बाथ्रा, राजा नार्जारी बिथांखौ खास्रि बिस्रिनो सोरबा लांसोनाया जिउ फोजोबलांबाय। बिथांखौ खिखरसालियाव मोननाय जादों, लेट्रिनाव मोननाय जादों। आरो मा जाहोननि थाखाय बिथांखौ सोर जिउ फोजोबखो, मानि थाखाय? दिनै बिथांनि जोनोम होगिरि बिमाया गावनि मेगनाव मोदै लानानै माखासे दुखु फोरमायदों। नोंथांमोना थारैनो खोनासंलाङोबा बुजि मोनगोन गावनि फिसाया माबायदिमोन, गावनि फिसाया गावनि बिमा आरो बिफाखौ माबायदि जोथोन लायोमोन। थारैनो नोंथांमोना खोनासंलाङोबा बुजि मोनगोन। आरो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि गोबां जाफ्लेबाय दं। बेनिखायनो जों गासैबो सांग्रां जा। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांग्रोदो। बियो थांदों गुवाहाटियाव। फिसालाया फरिखा खेबसे लिरखांनानै आङो फरिखा जाथ'खाला आमा आङो बर'दिनाव गाननाय जोमनाय मोनो खोमा होननानै बियो थांदों गुवाहाटियाव। बियो गुवाहाटियाव थांनानै आङो मास मोननै थाहैगोन नामा, बिनिफ्राय फैफिना आं सावमिन एवफिनफैगोन होनदोंमोन। आङो हस्टेलाव थादोंमोन। आंनि फिसाया, आंनि फंबाय सानै दङ। बे फंबाय सानैखौ फोरोंनो हानाय नङा आं हस्टेलाव थाबाय थाबा। आमा आं न'आव थानानै नोंजों सावमिन एवफानोसै होनदोंमोन। ओमफ्राय बे फिसाया सप्ता खुंबा सावमिन एवनानै फरिखा होयोमोन। बेनिफ्राय फैनानै मा गोसो सानखांखो आंनि फिसाया, आमा आं गुवाहाटियाव थांनोसै होनदों। सोरजों थांनो आमा होनदों। लोगोफोर लिंहरदों। सोर लोगोफोर? गसाइगावनि हारसा लोगोफोर दं होनदों। बे समाव आं होनदोंमोन आमा हारसाफोरजों बोरै थानांगौ नोंलाय होनदों। बे समाव अरजायालाय आमा आंनि लोगो गोजाखा होनदों। आङो बिगा गावदोंमोन थांनाय समाव, होमब्लाबो बियो थांदों। ओमफ्राय बियो फुरागासे बियो आंनो फन खालामबाय थादों। फुं सान फन खालामोमोन। आमा आं मोनायावसो खामानि मावो, सानाव उन्दुयो होननानै। बाबा नोङो सानाव मावना उसुबिदा जायो आमा, आङो रबिबारावहाय उसुबिदा मोनो, बेखायनो आं मोनायाव खामानि मावो, सानाव उन्दुयो होनदों बियो। मा खामानि मावोमोन? बिनि खामानि मावनाया आं मिन्थिया। कार्टुन माबा बियो मा होनदोंमोनलाय बियो बियो गुवाहाटि जायगाखौ आं मिन्थिजोबाखिसै जायगाखौ। आङो नोंनि खामानि मावनायखौ खेबना हरदे बाबा होनब्ला नाङालै आमा नायनाङा होनोमोन। बे फिसाया आंनो ओरैबायदि मोजांमोन। लोमजाला साजाला आंनो दै होयोमोन। हिनजावसा फिसा बायदि ओंखाम ओंख्रि संनानै आंनो जाहोयोमोन। बे फिसाफोरखौ लानानै आंहा खुसि दङमोन। दिनै आंनि फिसाया हरखाबै मा जाखो, सोरनि दाहायाव मा जाखो आं जेबो मिन्थियाखै। जेबो खबर हराखै आंनो, जेबो खबर हराखै फिसाया। गावनिफ्राय जेबो मिन्थियाखै आङो जेबो मिन्थियाखै। बे फिसाया आंनो फन हराखै, आंबो फन हरलाबो बियो थिखाङाखै। मा जाहोननि थाखाय बिदि जाखो आं जेबो मिन्थिया। माबोमोन रायलायोमोन आंजोंहाय सिगाङावहाय, ओमफ्राय कयेक दिन साननै सानथामासो रायलायाखै आंजों। नङाब्ला आंनो फन हरखायो फुङावनो, आंनो फन हरबाय थाखायो फिसानो। फिसायाबो आंजों रायलायहरो। आं बे फिसाखौ माब्रै मा खालामबावनांगौ। आंनि फिसाया लेखा गोरों जाबायमोन। आङो साहा दखान फुदुंनानै देग्लाय 5 सेमिस्टार थांबायमोन आंनि फिसाया। संसारनि आइ आफायानो आंनि फिसाखौ फोरोंनाया। गसाइगाव सालबारियाव फरायोमोन आंनि फिसाया। आंनि फिसानि दुखु खस्थ' आंनि फिसाखौ आं माब्लाबाबो थाखा फैसा आंखाल खालामाखैमोन। खाम गिलास सुनानै दख'ना सुरि गाननानैब्लाबो आं फोरोंदोंमोन। जथेस्थ' आङो फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव फोरोंजोबदोंमोन साथामखौबो। फरायै फरायै फिसाया आंनो रोंगौबायबो रागौबायमोन। बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया, हाल खदाल गैया,
आङो न'आव थानानै नोंजों हेल्थ होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन नाथाय बे सिमाङा मोगथाङा सिमांसो जाबाय आंनिया बे